गुवाहाटी बाथौपुरिनि आइजो माहारिफोरा रन्जन दैमारि बिथांनो फिथा सावनानै हरदों। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। मागो दमासि लोगोफोर, मागो दमासिनि जोंहा जोबथेसालियाव रन्जन दैमारि सार बिथांनो इउनिटि फराम एक्स एनडिबि गुवाहाटीनिफ्राय लोगोसे अनजाल दैमारि बिथांमोनजों थांगोन। माखासे फिथा सावगासिनो दङ बा बे भिडिअखौ बानायखांबाथाय रन्जन दैमारि सारा फिथाखौ मोनजाबायबो जानो हागौ। मानोना भिडिअखौ दासो बानायगासिनो जोङो, जेब्ला सावगासिनो दं अब्लासो, दा जेब्ला हैगोन इडिट खालामगोन मागोन अब्लासो मोनहैगोनबो जानो हागौ। दा बेनि सायावनो मानसिफोरा मा बुंनो लुगैयो बेखौ बुंहरबानो जाबाय सारनिसिम माखासे मेसेज दंबाथाय। मानोना आरो मागो दमासिनि उनाव लोगो मोननाय जाबावगोन। दा मा बुंनो सानो, दा मागो दमासिनि फिथा हैनो नागिरदों, बेनि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोननि मानिफ्राय आफादनिफ्राय? ओरैनो मोनफ्रोमबो बर'नि ख्रिस्टमासानो जा, मागोआनो जा, बैसागुआनो जा, मोनफ्रोमबो बर'फोरनि जि फोरबो फालिनाय, जोंनिनो सासे बिफा, जों जेब्ला गामियाव गावनि बिमानि थैजों जोनोम जानायनि उनाव फिन हारिनि थाखाय जों मोनफ्रोमबो आखल आखु, मोनफ्रोमबो जों माखासे हारिनि सबख'जानायखौ जेब्ला जोङो थाङो, अब्ला आफादनि जि नेम निथि, गामिनि मोनसे नेम निथिखौ जोङो नागारनानै आफादनि नेम निथिजों जों सोलिनो गोनां जायो। बे फिन गोदान जोनोम आरो गामियाव नोङो जि माखासे सोलोंथाइखौ रोङा, जि आखुखौ नोङो गामिफ्राव मावोबा रायजो राजाफोरजों, समाजजों माखासे मावथावै खामानिखौबो नोङो मावफ्लांदोंबाबो आफादाव थांनाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो सरखारजोंबो नों गनायजानाय आखल जानांगोन, मोनफ्रोमबो आखल आखुआ रायजो राजाफोरजों गनायजानाय जानांगोन। बेफोरो गोदान जोनोम। बे गोदान जोनोमाव दियारनाब्ला सारनि जि बेसेबांबा सम, दिनैसिमबो होननांगोन, जेलाव थानानै हारिनि थाखाय दिनै थानो गोनां जादों। दिनैसिमबो दियारनाब्ला सारखौ लानानै आरो जायफोर एक्स एनडिबिफ्रा जोबथेसालियाव दं, गासैबो हारिनि थाखायनो थासोमनो गोनां जादों। बेफोरनो सरखारनि खाथियाव माने बर' हारिया दा दिनैसिमबो जेलाव थासोमनो हानाय, बियो आसाम सरखार, भारत सरखारनि खाथियाव बर' हारिया बेबायदि जाथिनि थाखाय जेलाव थासोमनो हानाया बियो एकदम दिन्थिफुंनाय, बेफोर हारिनि थाखायनो आरो। दा बेनि सायाव माखासे दैदेनगिरिफोरा बुंदों रन्जन दैमारिखौ उदां खालामनो थाखाय नाजागासिनो दङ, मा बारग' एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय नाजागासिनो दङ, खामानि मावगासिनो दं होनना बुंदों। दा बेनि सायाव मा बुंनो सानो? बेथ' जोबोद गोरलै। बर' हारिया मोननै हान्जा दं आरो लोगोसे बर' हारिनि गेजेराव सोरांबानो जों ससियेल मिडियाफ्राव गोमखांहोयो, बैखौ हान्जाखौ बै हान्जाखौ बै। नाथाय गावजों गाव सोमखारिलायनायखौ दोनथ'नानै सरखारनि खाथियाव जुदि मोनफ्रोमबो चेनेल, आसामिस, हिन्दी, इंलिस, मोनफ्रोमबो चेनेलाव जुदि गोमखां होनानै मोनफ्रोमबो जोंनि बर'नि माखासे हान्जाफ्रा, राजनितिक हान्जायानो जा, दियारनाब्ला सारखौ जुदि खौसे जायोबा सानसेयावनो दिहुननानै जोबथेसालियाव थानायफोरखौ सानसेयावनो दिहुननो एकदम गोरलै होननानै जों नुयो आरो। नाथाय खौसे गैयियावनो सरखाराबो गोसो होआखै आरो, जों बेखौ नुदों आरो। ना इलेक्सन खाथिखायसो बे बाथ्राखौ बुंदों? इलेक्सन खाथि माने मोनफ्रोमबो आसामनि जौगालुआनो जा, मोनफ्रोमबो जाथिफोरनि जौगानाय माखासे खामानिफ्रा इलेक्सनजोंनो मोनफ्रोमबो खामानिखौ मावनानै लाबोनो हायो। मानो होनोबा जों नुदों जि सरखारा जाय दा गोहो खुंथायाव दं, बिथांमोनजों लोगो जाबासो जुदि जौगानाय खामानिखौ मोनोबा, बिथांमोनजों लोगो जायोबासो उदां जायोबा, लोगो जानाया माथो गिदिर खोथा नङा होमबा? बर' हारिया बिथांमोनखौ जुदि उदां खालायनानै मोनबोयोबा, बे जाय सरखारा दङ बिसोरजों जोङो थाफानाया माथो? बर' हारिनि मोनफ्रोमबो जौगानाया जुदि जोङो सरखारनिफ्राय, जाय सरखारा दा दङ बिसोरनो जुदि बर'फोरनि जौगानाय खामानिखौ जुदि मावफुंनानै होयोबा, दा मोननै जोंहा राजनितिक हान्जा दं, इउपिपिएल आरो बिपिएफ। मोननै हान्जायाबोथ' सोरबा बिपिएफ हान्जायाबो देरहायोबाथ' बिसोरजोंनो थाहैखागोन। दा जोंहा मा, जाय लिडारा जाथिनि, जाय मानसिफ्रा गावनि आंगो लोगोफोरनि बिपद आफद
गामिनि रायजो राजाफोरनि समाजनि खामानि मावग्रा लिडारखौसो जों नागिरनांगौ पार्टी मोननैबो बर'निनो आरो पार्टी मोननैबो दिनै इउपिपिएलआबो बर'नि बिपिएफ हान्जायाबो बर'नि आरो खामानि मावनांगौआ मोनफ्रोमबो जनजातिनि खामानि मावनांगौ नाथाय बांसिनै अबे खामानिखौ लानानै सरकारजों दं एक्सएनडिपिनि केसखौ एक्सएनडिपिनि जोबथेसालिनिफ्राय आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानाय जायफोर भलन्टियार आबसु बिलटिनि सोमावसारनाय रायजो राजाफोरनि सोमावसारनाय बेफोराव खामानि मावनो थाखाय सिगांसिन जानांगौ आरो जोंनि बर' लिडारफ्रा अब्ला नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ दा माखासे फिथाफोरनि माखासे भिडिअ बानायनाय दङ फिथा सावनायफोरनि आरो दा फिथा सावखांबानो जोङो हैसिगोन आरो जेलावथ' नोंथांमोना नुखानो नङा जेलाव माबायदि थायो बिथांखौ नुखानो नङा मानोना भिडिअ बानायनाय एलाव गैया दा जोबथा सोंथियानो जाहैबाय दा अनजालि दैमारि बिथांजों लोगोसे नोंथांमोननि जे माखासे आफाद बा ग्रुप इउनिटेड फराम अफ एक्सएनडिपि नोंथांमोना बेनि सायाव माबायदि नुहुरदों जेनेबा बेनि सायाव अनजालि मेडामनि सायाव जोंनि बर' हारिनि सासे बिमा बर' हारिनि मोनफ्रोमबो ट्राइबेल हारिनि माखासे गोदोसोना थानायखौ ट्राइबेल हारिखौ नटिसआवनो माने जि उन्दुनानै थानाय माने सिरि मोनहोनाय होनना बुंबा अनजालि दैमारि ट्राइबेल हारिखौ जोंखौ नायनो हायै हारिफ्रा माबोरै सोबख'दों आरो ट्राइबेल हारिया माबोरै स्ट्रं जानांगौ फरायनाय जानाय थानाय आरो माबोरै माखासे लामायाव सरकारनि सायाव बाथ्रा बुंनाय मानाय होनना बुङोबा अनजालि दैमारि दा ट्राइबेलनि गेजेराव सासे जोंनि बर' माहारिनि गेजेराव अनजालि मेमा सासे ट्राइबेलनि बिमा बा बर' माहारिनि बिमा होनना बुंनो हायो मानो होनबा मोनफ्रोमबो जेंनायाव सरकारनि खाथियाव गावनि गोसो गोरबोजों सरकारनाव माने बाथ्रा बुंनो गोनां जादों मोनफ्रोमबो माखासे आर्मि पुलिसनि साखाथियाव मोगा मोगि जानो गोनां जादों गावनि जि साहसखौ गावनि हारिनि दख'नाखौ गाननानै बे जोंनि सासे बर' बिमा आरो ट्राइबेल हारिनि सासे बर' बिमा गावनि जि माखासे नांनाय होननानै बुङोबा दिनै जों नुयो जोंनि बर' हारिनि गेजेराव बैखौ बै सोमखारिलायनानै जेबो मुलाम्फा गैया खिन्थु सरकारखौ बुंनानै बागदावखां होनाया सोर सासे बर' बिमाया अनजालि मेम सरकारा बर' हारिखौ माबोरै नासयदों आसाम सरकारानो माबोरै नासयदों भारत सरकारा माबोरै नासयदों ट्राइबेल हारिखौ माबोरै नासयदों बेफोरखौ सरकारनि सायाव गोजांस्राव होनाया अनजालि मेम सोरबा आसाम सरकारनि दैदेनगिरिफ्रा अनजालि मेमनि बाथ्रा बुङोबा गोलोमस्रावलायो मोनफ्रोमबो खोथाखौ बियो फोरमायनानै जि माखासे सोबख'नाय नासयनाय जि गादबनाय बे बाथ्राखौ बे बुरखांनानै फोरमायनो हाबोदों आरो ट्राइबेलफोरखौ माबोरै मोनफ्रोमबो साख्रि बाख्रि थानाय लामा हान्थिनाय मोनफ्रोमबो साख्रि बाख्रिनि माखासे लामाखौ दिन्थिनाया अनजालि मेम बर' हारिनि गेजेराव जुदि अनजालि मेम बायदि साब्रै साबासो थानायमोनबा आसामनिफ्राय जोङो आलादा बर'फ्रा मोनसे बर'नि स्टेट बड'लेण्ड स्टेटखौ जों मोनखांसिगौ आरोना आं बेखौनो आंनिफ्राय आं बुङो आरो अब्ला लोगोफोर माखासे फिथा सावनाय भिडिअ दङ बेखौ नायदो बे भिडिअखौ बेनिफ्रायनो फोजोबबाय आरोना बाय बाय